दा आङो थाबायगासिनो दङ बेखौहाय प्र अक्सनाव खेबदों आङो। खुलुमबाय रायजोफोर, माने नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ आंखौहाय मबाइल गोदान लाबाय होननानैहाय आङो आनबक्सिंनि भिडिअबो होबाय आंनि सेकेन्ड चेनेलाव। नाथाय आङो दिनैसिम नैबे मबाइलजोंहाय भिडिअ खेबनाय जायाखै, नोंथांमोननो देखायनाय जायाखै बे मबाइलजोंहाय भिडिअआ क्वालिटिफ्रा माबायदि जायो, माबायदि फैयो नैबेखौ दिन्थिनाय जायाखै। बेनिखायनो दिनैहाय केमेरा टेस्ट खालामनो नागिरदों, माने माबायदि क्वालिटि फैयो, भिडिअफ्रा माबायदि जायो नैबेखौ नायनो नागिरदों। नोंथांमोननि सेराव दिनै लानानै फैगोन बे मबाइलनि भिडिअखौहाय। आरो बेवहाय गंनै मबाइलनि भिडिअ थागोन। गंसेया जाबाय आंनि फुराना, दा फुरानाजों खेबगासिनो दङ। दा आङो बे गोदानजोंहाय ट्राइ खालामसिगोन भिडिअआ माबायदि नुयो। बेखौ कभारखौ खुलिनानै लाग्रोनोसै। कभार थभार लाखाले, मबाइला बेनो, नायना लादो। फारसेनिफ्रायनो कालारा बेबायदि, दा जाहैबाय गोदान। बिनि दामखौहाय आं दा लास्टआव खिन्थागोन, आं दाख्लैबो खिन्थादों। ओमफ्राय जायफ्रा मिथिया दा मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। ओमफ्राय केमेराफोरनि क्वालिटिखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। दा इउटुबनि फैसाजों बायनाय नङा दे बियो, आंनि खस्थ' खालामनाय फैसाजों बायनायसो। नाथाय आंनि इउटुबनि फैसा मोननाया बिराद गोबाव जाबाय, बोसोरसेयानो जानोसै मोनैया। आंबो कभारखौबो दोनबाय, दा केमेराखौ आङो अन खालामनोसै। स्रां स्रां नुबाय एबार, बरिया। आंनि फट' नुबाय बेवहाय। आं केमेरायाव थांनोसै। बे जाबाय फटकनि। दा नों थाबायफानाङा दे, आं भिडिअ खालामला। आङो दा खेबनो जाहैबाय मबाइल केमेराजोंनो टेस्ट खालामगोन, मबाइल केमेरा। दा स्टेबलाइजेसनफ्रा माबायदि नुयो, भिडिअ मावनायफ्रा, बेफोरखौहाय नोंथांमोना नायनानैहाय कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। दा आङो केमेरा अन खालामबाय, आङो थाबायसिगोन दायो। माबायदि मावदों दा स्टेबलाइजेसनफ्रा माबायदि नुयो, भिडिअ मावनायफ्रा, बेफोरखौहाय नोंथांमोना नायनानैहाय कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। दा आङो केमेरा अन खालामबाय, आङो थाबायसिगोन दायो। माबायदि मावदों बेबायदि नोंथांमोना नुनो मोनगोन बे पक' X5 केमेराखौहाय। आरो गिदिंनायदो, दा लोगोआ बैनिफ्राय खेबहरगासिनो दङ आंखौहाय। आं दा टेरेसाव फैनानैसो बे भिडिअखौ खालामनाय जादों। बे जाबाय आंनि मबाइल फुराना, नोंथांमोना नुबाय। ओमफ्राय दानिया फन केमेरानि, बेयो जाबाय फन केमेरा। ओमफ्राय ओरैहाय गंसे मबाइलजों खेबगासिनो दङ। दा गेजेरावहाय आं नैबे मबाइलनि भिडिअ नोंथांमोना नुबाय थादों, बेयो जाबाय फन केमेरा। ओमफ्राय ओरैहाय गंसे मबाइलजों खेबगासिनो दङ। दा गेजेरावहाय आं नैबे मबाइलनि भिडिअखौ सोसनगोन, ओमफ्राय ओरैनि खेबनायखौबो सोसनगोन। नोंथांमोना नायनानैहाय आन्दाज खालामब्लानो जाबाय। आङो दा थाबायनानै नायनि फन केमेराजों माबायदि नुयो, मावनायफ्रा माबायदि। ओमफ्राय आं माइकबो लागायाखै, जेबो लागायाखै। बे पक' मबाइलनिनो माइकजों आङो बानायदों। बे मबाइलनि माइकआनो बेनो। बेफोरबायदि ना रायजो राजा नोंथांमोन, आङो मोनसे कुवालिटि नोंथांमोननो खोन्थाबावगोन। बेखौहाय प्र'आवबो खेबनो हायो, बेबायदि माने प्र' अक्सन दङ, स्ल' मसन दङ, गासिबो दंजोबो। आंथ' एसेबां मोजां मिथिया, दासिमबो साननै ना सानथामा जादों बे मबाइलखौ लानाया। नोंथांमोनानो खोन्थादो माबायदि नुयो। दा आङो खेबगासिनो दं जाहैबाय पक' मबाइल। बन्द' खालामदो नोंनिया, जाबाय। दा आङो पक' मबाइलजोंहाय खेबगासिनो दङ। दा टेरेसाव दंफैयो आङो नै। नोंथांमोना माबायदि नुदों केमेरानि क्वालिटिफोरखौ, आरो भिडिअआ मावदों नामा, क्लियार नुदों ना नुवाखै, बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरनो दाबाव। ओमफ्राय आङो दायो दस्रा केमेराजों गासैखौबो 360 देखायगोन, नोंथांमोननो खिन्थागोन आं। दा आङो थाबायगासिनो दङ, बेखौहाय प्र' अक्सनाव खेबदों आङो। माने वाइड एंगेलावबो खेबनो हायो, नैबेबायदि नुयो आरो प्र'आवहाय 360 बोख्रेबा। मथा-मथि भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा। ओमफ्राय आङो बेखौहाय प्र' केमेराजों खेबनानै ओरै हमनानै थाबायनि माबायदि नुयो। दा आंथ' एडिटिंआवसो मिथिसिगोन,
जा बे मबाइलजों फैदों आङो नोंथांमोननो देखायजोबगोन आं बांद्राय गोलाव खालामना थानायलाय मबाइलानो जाहैबाय Poco X5 Pro 5G मबाइल सिगाङावहाय आङो मार्केटाव नायदोंमोन बेवहाय मोनैनि थाखायनो मोनथाम मोनब्रै मार्केट नायबाय मोनैनि थाखाय आङो बेखौहाय अनलाइनाव दिहुननो गोनां जादों अनलाइनावहाय 20% अफार दङमोन आङो बेखौ थांदों जाहैबाय 23,060 रुपिस बे मबाइलाव थांदों आरो दामा आं नोंथांमोननो लास्टआव खोन्थाबाय नोंथांमोना भिडिअ क्वालिटिफोरखौ माबायदि मोन्दों खोन्थाहरबानो जाबाय दा आङो प्र'आव खेबनानै बेक केमेराजों खेबगासिनो दङ फन केमेरायाबोथ' आंनि बायदिब्ला बे दामावहाय मोजांखौनो मोन्दों आं बाहायै दा माबायदि जालाङो नायनोसै दाथ' लानानै आङो साननैल' जादों बे मबाइलखौहाय दिनैनिफ्राय बे मबाइलजोंहाय भिडिअ फैबाय थासिगोन आंनि चेनेलावहाय मोननैबो चेनेलाव आङो भिडिअ होगोन मालाबानि समाव ब्लग बिदिनो जेनेरेल कन्टेन्ट जाखायो आंनिथ' नोंथांमोना मिथिगौ ओमफ्राय मोनसेयावहाय आङो खालि ब्लगल' होयो सेकेन्ड चेनेलावहाय फार्स्ट चेनेलावहायथ' आङो जेनेरेल कन्टेन्ट होयो आरो बेनो रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुदों क्वालिटिफोरखौहाय साबसिन नुदों ना नुवाखै कमेन्ट खालामनो दाबाव बेयावनो आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदों चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि